खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। दा दिनैहाय बैसागुनि सानसे सिगां संक्रान्ति दिन नोंथांमोननिसिम बयनिसिम आरो नोंथांमोननि न'खरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाहैबाय। दा दिनैहाय जोङो बावखुंग्रि हाजोआव ट्रेकिं खालामहैनो नागिरदों। दा दस्रा नायग्राफोर दङ दस्रा डिस्ट्रिक्टफोरनि। दा आं नोंथांमोननि एसे शर्ट बावखुंग्रिनि सोमोन्दै एसे एक्सप्लेनेसन हरनाय। बावखुंग्रि फेस्टिवला जाहैबाय 2013निफ्राय जादों आरो बावखुंग्रि फेस्टिवल दा BTC गभर्नमेन्टनिफ्राय खालामो। ओमफ्राय दाना बिनि सिगांनिफ्रायनो आगोलाय हाजोआव ट्रेकिं खालामखायोमोन गोदो गोदायनिफ्रायनो, ओमफ्राय बारा पपुलार जायाखैमोन आरो दा मेला होदेरनानै दा बावखुंग्रि फेस्टिवला एसे बांसिननिफ्राय गिदिरसिन जाबाय। ओमफ्राय बाहाय माखासे ट्रेडिशनेल गेम्स जायफोरनाखि बर'फोरनि गोमालांनो नागिरनाय गेम्सफोर दं, गिला गेलेनाय, बाथा गेलेनाय बायदि बेफोरनि, ओमफ्राय हाजोआव खारखोनाय बादिनाय बेफोरनि सोमोन्दै माखासे कम्पिटिसन जायो आरो साननै सानथाम सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय दिनैनिया खालि ट्रेकिं खालामनाय बिदिनो कालसारेल प्रग्रामफोर दं। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो ट्रेकिं खालामनाय, ओरैबायदि हिट जाखागोन नोंथां जै ससे स्किप खालामबाथाय नों इन्टारेस्ट मोननाय नङा। ओंखायनो नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नाय, हाजोआव लोगो मोनहैसिगोन बावखुंग्रि हाजोआव। जोङो दा नै फ्लाइअभाराव दङ, क'क्राझार टाउननि फ्लाइअभाराव दं। दा जों नै बावखुंग्रि माबायाव सहैबाय गाहायाव। ओमफ्राय फंबाय साबस्क्राइबारफोर लोगो मोनदों। मा नाम नोंसिना फंबाय? बिजोम नार्जारि आंना। नोंना सासे ना? बिरबल नार्जारि। औ सिङाव ओमफ्राय गारि दोनबाय, गारिया गंसेयावनो 50 थाखा लाखायो। बिराद हेभि खामायबाय बिसोरो। बिसिम बेसेबां किल'मिटारा? 10 किल'मिटार, 10.5 किल'मिटार। बै टाउननिफ्राय सराइकेलासिम 6, ओमफ्राय सराइकेलानिफ्राय आरो खोला हाबबावनांगौ, गासै 10.5 किल'मिटार जागोन आरो। नै जोङो हाजोआव गाखोलांगासिनो दङ, मानसिफ्रा हेभिखा। ओरै गोजौआव दावखोलांसै। दासो जों गुदिसिम सफैदों, इन्टारभिउ लानानै एसे लेट जाबाय जोंना गाखोनाया। थांगासिनो दं दा जों गोजौआव। दा नै फार्स्ट स्टेपआव सफैबाय, बिनिफ्रायनो जालांबाय आरो हाजोआ। गाखोलांसै, बेसे गोजौ गाखोलांनो हायो। मानसिफ्रा आगोलनिफ्राय एसे खम आरो देग्लाय। दा नै हाजो गाखोफुनाय थानाय समावनो फंबाय सासे लोगो मोनदों, साबसक्राइबार। फंबाया अबेनिमोनलाय? उदालगुरि। औ, नामा मामोन? महेन्द्र बसुमतारि। मोनसे स्लपखौ गाखोबोबाय, ओरैबायदि नेग्लिजोब्बाय। ओरै गोजौथारना, एसे जारला जायो गाखोनायाव। फार्स्ट स्लपखौ गाखोबा आरो नै दा खनसे दंबावो गोजौआव, आरो मेरला दंबावोदां। दा नैबे फार्स्टनिया बिराद आदैफ्रा आंब्रा मोनजोबबाय। गाखोजेननाय जायोना, ओंखायनो जों दा गाखोगासिनो दं। ओरैबायदि गोजौखा, बिराद खस्थ' मोनो। ओमफ्राय दा आंजों लोगोआव दंफायो बर'नि बयनिख्रुइबो साबसिन इउटिउबार आरो 1 लाख क्रस साबस्क्राइबार जानाय जोंनि बर'फोरनि फार्स्ट टाइम दुनियाव गैफेरा जोंनि बर'फोरनिफ्राय बिथां। खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौबो नाय। नोंथांमोन एलफ्रेड सापर्ट खालामबासो आंबो एसे दावगाबावगोन। औ, दा जोबोद मोजां मोनदों आदाजों लोगो मोननानै। ओमफ्राय जों गामि खाथिनियावसो आं दाख्लैसो मिथिदों। दा जों गाखोगासिनो, ओमफ्राय बे लेथ्रा लेथ्रि गारनायफोरखौ एसे गाज्रि मोनदों आरो जों। आदा एसे माबा होनहरलाय। रायजो राजा नोंथांमोनहा बथलखौ गारलाबायदों लोंनानै, बे जोंनि एनभाइरनमेन्ट आबहावानि थाखाय मोजां नङा, जोंनि फिउचार जेनेरेसननि थाखाय। प्लास्टिक थायोबा हाग्राया रज'नो हाया, बिफां लाइफाङाबो रज'नो हाया। बेनि थाखाय अननानै सासे रेसपन्सिबोल मानसि जानो नाजा। बथलफोरखौ, प्लास्टिकफोरखौ जेराव मोनो बाहायनो गारलाबायनो नाङा, डास्टबिनाव गारनांगौ बा गावनि बेगाव लानानै मोनसे गारग्रा जायगायाव गारहैनांगौ। ओमफ्राय नोंथांमोना बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअफोरखौ शेयार खालाम आरो सापर्ट खालाम। आंखौबो अननानै आंनि भिडिअखौ नाय आरो लाइकबो खालाम, शेयारबो खालामना हो। औ, नै मोखाङा जोंना एखेयाव नायलाय। मोनसे गाखोबोनानैनो गैला, नै किपस्टार खालामनाय बायदि दुरबल जाजोब्बाय। गोलोमदैया बिराद गुदु जाजोब्बाय, गुरलु मोनबाय। बोथोराबो बिराद गाज्रि, अखा हादेरना होबावबायना। अखा हादेरना होनानै एकदम हाया स्लिप जालाबायनो नागिरबाय। मानसिफ्रा ओरैबायदि खरा ओंखारो नै, माबायदि डिसब्रेक गाबाबो थाखाया दा ओंखारनायावथ'। स्किनाव गाखोगासिनो गोजौआव थांगासिनो दं।
इसोरनो गाखोयो इसोरनो साबसक्राइबारखौ लोगो मोनबाय थायो फंबाया बबेनिमोनलाय आं सिगाङाव दां नामा आंना आंना फुंखा बसुमतारी इसोरनो गोजौआव गाखोयो इसोरनो साबसक्राइबार लोगो मोनबाय थायो आयै दारिजों बोहैलायबायलै नै दा गाखोगासिनो नै फंबाय सासे साबसक्राइबार लोगो मोनदों फंबायनि नाम मोनलाय आंना जय वारि औ नोंना चेनेल दं चेनेल दं आंनाबो ए मा नाम इयार क्रिएसन फंबायखौबो साबसक्राइब खालाम नोंनि जोबखाना खन्थेना फंबायखौबो सापर्ट खालाम दा जोंहा सापर्ट खालामलायबायसो बयबो दावखोगोन गोजौआव दे फंबाय बैसागुआथ' गाबोन ना दोंसे खनदो दे एसे बैसागुनि औ ससे आंबो खनगोन ना औ दे बैसागु बोथोरा सफैलायबाय हाय आय' दे खनबावदो दाउखौवा गाबफैलायबाय बैसागु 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 आयौ इसिबां गोजौ दंबावो गाखोनांगौआ बिराद खस्थ' मेंग्लिजोबनो नागिरो नै ओरै बिफाङाव जंखारलाबायनानै दं आं ओरै दावखोलांबावनांगौ बिराद गोजौ नै बिराद गोजौखा नै दा नै जों हाजो गाखोगासिनो दं ओमफ्राय बेहायनो साबसक्राइबार फंबाय लोगो मोनदों मा होनोमोनलाय फंबायना कमल नार्जारि औ इउएन बर' इउटुब चेनेल बेनाबो इउटुब चेनेल दं साबसक्राइब खालामफिननांगौ नोंनि खाना कन्टेन्टआ गासिबो औ दा गोसोसो जेसेनो गोजौआव थाङो एसेनो साबसक्राइबार लोगो मोनो लाजिनो ओंखारलाङो जेन'बा एक्टर एक्ट्रिस बायदि मानसिफ्रा माबा फट' खेबजाफायो नालाय जेबो नङा नायलांबाय था नोंथां दासो औवानि दालां गाखोदों दंबावो बेसेबांबा गोजौ नै बेखौ जानानै एसे देहाखौ थाजिम खालामनांसिगोन बिखाया ओरै दोरफो मोनलायबाय बिखा ग्लुब ग्लुब मावाखै मावदों ओमफ्राय आदैयाबो ब्रां ब्रां मोनजोब्बाय ओरैबायदि ससे दंबावो नैबे लास्ट स्टेप आरो नैबेनिफ्राय मोनसेयानो मानसिफ्रा ओरै गाखोलांगासिनो दं हाग्रा बारियाव नै लाइहुलाय बे बिलाइ नामा लाइहुलाय होनो लाइहुलायाव बुट जादों साना बेनि फिलिंसआ दा ओरैबायदि मोजां जाखायो बिलाइजों जानायाव बै साउथ इण्डियान बायदि फिलिं फैलाय नङा होमबा हाग्रा गेजेराव ओरैबायदि मा होनोमोनलाय साम'साबो लेबुनि बिगुराव औ दा जों ओरै गाखोबोनानै लास्ट एन्डिं पइन्टआ बेनो गोजौथाराव मोनसे मन्दिर दङ थाङाखै आं जायखिजाया लास्ट सफैबाय गोजौसिम ओमफ्राय दा जोबथारनायाव मोनसे मन्दिर दङ सिखिनिथाराव दा बेनो नाहरदो नै मानसिफ्रा माबायदि ओमफ्राय ओरै मोनसे आरो गोजौथाराव आरो मोनसे दंबावो बेयाव र' खाथियाव थांनाय थिखिनियाव सफैबाय ओरै गोजौ थिखिनिथाराव ओमफ्राय नै दा फंबायखौ लोगो मोनदां गुवाहाटिखौ लोगो मोनदोंमोन बेयो जानला मोनला मानसि नङा एकदम मा होनोमोनलाय बक्सार ना रेसलार मोनलाय औ बक्सारसो मालाबा नुगोन नोंसोर बेनि गल्ड मेडेल मोननायखौ दाथ' मोनथ'वाखै मोनगोन र' सानसे समाव ना आदानि माबानि थाखाय थेंक इउ औ आरो ओमफ्राय आंनि अबेबा मोनसे फानि भिडिअ'आव नुजाखांखाबाय बेयो नोंसोरो आगोलहाय गुवाहाटियाव थिखिनियाव सफैबाय जों थिखिनियाव ओमफ्राय दा लाबोखादोंमोन बेदर जाफैबाय जोङो जानाय लोंनायाव एसे मुखुब जाबाय बे अमा बेदरा आं लाबोखानायसो दिसि अमा देसिबावसो अमा दिसि जोंनि न'निसोमोन बे गोथावना बिराद खस्थ' संहोदों आंखौ बिसोर फुङावनो दे जालाय हाजो थिखिनियाव दङमोन आङो ओमफ्राय बाहायनो साबसक्राइबार लोगो मोनदों बबेनिमोन चिरां डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस सान्थिपुर बेरेंसिगुरि जुदा सिङाव लुबार दंमोन नै थेगलायबावबाय लांबाय नै लुबार बादोंमोन बोरै हाबनानै थाखो नोंनाव बाहाय जोङो दा हाजो थिखिनिनिफ्राय ओंखारलांगासिनो दं गाहायाव थांगासिनो मानसिफ्रानो खालि जाजोब्बाय देग्लाय एसे खम बायदिसो मोनलायलांबाय मानसिखौनो ना जों 5:30 मोनहैनो हागौ गाहायाव एसे खम दा खैथा जायगा टाइमा दा 4:40 जाबाय बिदिनो थाबायलांगासिनो जों गाहायजों ओंखारख्लायलांगासिनो ओंखारनायाव एसे डिस ब्रेक नांगौ जायो डिस ब्रेकजोंबाबो थानो नागिरा नङा ओमफ्राय साबसक्राइबारफोरनि अननायाव माबा मोनजादोंमोनलै दहाय
मा होदोंमोन बिसोरो मामोनथाय तुरमुस नामा दा नै ओंखारगासिनोमोन ओंखारनाय फुनाय समावनो सासे साबस्क्राइबार बिथां लोगो मोनदों बिथाङा बेनि बिसोरनाव दङ सापागुरिनि जाला मेंग्लिजोब्बाय ओरैबायदि मेंनानैनो सिखा देरफोर जाजोब्बाय ओमफ्राय ओंखारलांसै जों ओंखारलांगासिनो मोननैसो बारा गोजान गैला साबस्क्राइबार बेबो फंबाया बबेनि होनदोंमोनलाय आं चिरांनि औ दा बैसागुनि बयबो हामलायनाय जासिहरजोब्बाय नोंसोरबो जासिहरदो बिसोरनो साबस्क्राइबार फंबायमोनहाबो मानसिफ्रानो बबे जायगानिफ्राय फैखोथाय बिसोरो वा जायगायाथ' US आर्मिनिसो बादि मोनलायलांबाय आं बैसागुनि एसे दे बैसागुनि रायजोफोर ओंखारनायाथ' ओंखारखांबायानो ससे मोनसेल' स्लप दंबावो बे मोनबाय गाहायाव ओंखारबाय ओमफ्राय बेनिफ्राय ओरैबायदि हिट जाखागोन माने पपुलार सिंगारफोरबो फैयोमोन लास्ट इयारावथ' फैदोंमोन दा फांसन स्टेज पारफरमेन्स दङ बेखौ नायजोब नोंथाङा ओरैबायदि हिट जागोन ओमफ्राय दा जोङो मोनसेयानो ओमफ्राय बै मोनसे तुरमुस सासे साबस्क्राइबार होलांदोंमोन बेखौ जानो नागिरदों जों ओमफ्राय मा होनोमोनलाय जिरायबाथाय जिरायनानै थाबाथाय आथिङा लोहो लोहो मोनजोबो नोंना मोनाखै मोनदों आथिं लोहो लोहो ओमफ्राय ओरै बिखा दोरफो मोनजोबो दा मोनायावथ' उन्दुनाया थाल मोननाय नंला दा मोनायाव जानो एसे नैखौ आयदाय जादो मोनसेयानो बारा गोबाव गैला मोनथारसै नुबाय माबायदि बिफांफ्रा बैनो लास्ट ओंखारनायाव एसे डेन्जार जायो आरो अन्थाइफोर गोलैलाबायो जोङो दा ओंखारखांबाय गोजौनिफ्राय ओंखारखांनानै गाहायाव माखासे फांसन जायो स्टेज पारफरमेन्स खालामनाय जायो फुड दं आरो माखासे जानाय लोंनायफोरनि दखान दङ ओमफ्राय ओरैहाय माखासे श' दङ
माबे मैसो ना मैसो नैबे थास' बिसं अमा दा टाइमा मोनानि 8था जाबाय दा जोङो न'आव थांफिननोसै एसे बिराद दुखुनांथाव ट्रेजेडि खाहानि जादों जोंनि गेजेराव मानो होनोब्ला जोंनि सासे लोगोआ गारि साबजि गोमानानै गारियानो दाना लांनो हाला दाना गारिखौ न'आव गारि साबजिखौ न'आव लायफिननांबाय आरो दाना फैफिननांबाय दा फैफिननांनानै खुनुरुखुम गारिखौ मोनलांफिनबाय ओमफ्राय दा जों थांफिननोसै आरो न'आव थांफिननोसै औ दासो ओंखारनो मोनदों बावखुंग्रिनिफ्राय टाइमा बिदिनो 8था जाबाय औ ओरै फै दा जोङो न'आव थांफिननोसै खुनुरुखुम गारिखौ मोनलांफिनबाय माने साबजिखौ न'आव लांफिननानै आरो फैफिननानैसो दा गारिखौ मोनलांफिनबाय बिराद जारला जादों ओमफ्राय दा मोसानाय मानायफ्रा बारा मोजां जायासै एसे गोसोआ बोरैबा मोनबाय थाबायना फुरथि माने एन्जय खालामजोबनो मोनासै औ दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ मा खालामनांगौमोनलाय साबस्क्राइब खालामदो आरो लाइक होदो शेयार खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै गोजोनथों बयनिसिमबो बाय बाय हेपि संक्रान्ति औ बैसागु गाबोननिखौ बरिया मोनगोन दोननोसै दे बाय बाय गाबोन समफोर लोगो मोनफिनलायगोन भिडिअ'आव